हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गिबि बरायग्रोनाय थाबाय। दिनै जों गामियाव 16 नभेम्बर फालिनाय जादों। दिनै जों 70थि जाबाय आरो 16 नभेम्बर फालिबोनाया। लोगोफोर नुदोंना लोगोफोर, बियो जों गामियावनो जादों दै। माने 16 नभेम्बर आरो फालिनाया जों गामियाव गोलैदों आरो देग्लाय। नोंथांमोना नायदो, एसेबां गिदिर नङा आरो दै, माने एसे फिसायानो आरो नै लोगोफोर दै। आं हानायखिनिखौ खिथिगोन नोंथांमोना। दा बिनि उनाव जोङो दसे सम जिहेतु खन्थाइखौ जोङो खोनासंबाय थायोब्ला एसे बर नाङो। मोनसे खन्थाइ बरायनाय आरो मान बिलाइखौ लानायनि थाखाय खावलायबाय। बिथाङा तुतलापारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन। बिथाङा जाबाय मुस्रि कुलेन्द्र गयारी, तुतलापारा गुदि फरायसालिनि। जोंनि बरायनाय आरो मान बावनायखौ नाजावनायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावदों। साबायखर सार। बिनि उनाव दङ नवीन चन्द्र ब्रह्म सार, बिथांखौबो दानसे सम सिखांनानै गावनि सिनायथि आरो जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। मुस्रि नवीन चन्द्र ब्रह्म, बिथाङाबो जोंनि मोनसे समनि आफादगिरिमोन। बिथाङा भेरगाव उच्च बिद्यापीठनिफ्राय बिथाङा आजिरा मोनदों। Yeah.
रोजा रोजा साबायखर बिथांनिसिम रोजाबनानै मुंदांखा जाबोनाय बिथां अभिलाष दैमारि